खुलुमबाय नोंथांमोनखौ आं सोंलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जोंनि बे बिटिसिआव सोलिबाय थानाय राजखान्थि आरो लोगोसे खोमसि फोथायलायनायनि बागै माखासे खोथा सावरायगोन। जोंनि बे बिटिसिआव कर'ना भाइरासखौ लानानैबो राजखान्थि गेलेदों। इन्डिया गभर्नमेन्टआ एबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ कर'ना भाइरासखौ लानानै मोनफ्रोमबो रायजोआवनो जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामगासिनो दं एबा खालामगोन। दा बेखौ लानानैबो जोंनि बे बिटिसिआव राजखान्थि गेलेगासिनो दं। बे गिलु बालु भाइरासनि बागै जेबो सानाखै जानो हागौ। बेखायनो जोंनि बर'नि गेदेर गोलावफ्रा बे कर'ना भाइरासनि रेशनखौ लानानैबो राजखान्थि गेलेगासिनो दं। दा बे समा राजखान्थि गेलेनायनि सम नङा। दा समा जाहैबाय एबा बोथोरा जाहैबाय जों खौसे जानायनि बोथोर। जेब्ला जों जोबस्रांलांगोन अब्लासो नोंसोर खौसे जागोन नामा? दा कर'ना भाइरास फैगासिनो दं। बे कर'ना भाइरासआ ओरैबायदि गिलु बालु। जोंनि बे इन्डियाआव जुदि लकडाउन खालामाब्ला मे दानसिम 13 लाख सुबुंफोरनाव गोसारगोन होननानै आमेरिकानि साइन्टिस्टफोरा नायबिजिरनानै मोन्दों। आं बेहाय हाग्रामानि एबा बिथां प्रमद बर' सारनि जानानै बाथ्रा बुंनो सानाखै। मानो होनोब्ला बेजों लोगो जाबा बै सासेया रागा जोंगोन, बैजों लोगो जाबा बै सासेया रागा जोंगोन। दा बेहायनो नांलाय खमलाया बांद्राय जागोन। दा बेखायनो आं गेजेरनि जानानै बेखौनो बुंनो लुगैयो, नोंथांमोना बे कर'ना भाइरासखौ लानानै राजखान्थियाव माब्लाबो दाफै। कर'ना भाइरासनि थाखाय बन्द खालामदों 21 डेज। दा बे 21 डेजआव जोंनि बे दुखिया बर' रायजो राजाफ्रा एबा गासिबो रायजो राजाफ्रानो, इन्डियानि रायजो राजाफ्रानो गासिबो बिथांमोना रेशन मोनगोन। बेखौ भारत सरकारानो अलरेडि डिक्लेयार खालामनानै होखाबाय। दा बेखौ लानानैबो जोंनि बे बिटिसिआव दावराव दावसि एबा राजखान्थि, बेखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा रावबो मोजां मोनाखै एबा आंबो मोजां मोनाखै। दा जों सावरायदिनि खोमसि फोथायलायनायनि माखासे खोथा। खोमसि फोथायलायनाय, जोंनि बर'फोरनि गेजेराव खोमसि फोथायलायनाया गोदो गोदायनिफ्रायनो दासिमबो जोबाखै। बे खोमसि फोथायलायनायनि थाखायनो सासे मोजां सुबुंखौ दायना होनानै बुथारनाय, बे खोमसि फोथायलायनायनि थाखायनो बै न'खरजों एना एनि जानाय बायदिसिना जाथाय जानानै थांबाय जोंनि बे बर'फोरनि गेजेराव। आरो दासिमबो एसेबो सोलायनाय नुनो मोनाखै। दाबो बे कर'ना भाइरासखौ लानानै खोमसि फोथायलायनाय जागासिनो दं। कर'ना भाइरासालायनो साफात बिलाइ लोंबा हामोनो, बेखौ मालाय इसोरानो खोन्थाहरदोंनो। मा जाम्बा खामानि बेफोरलाय? बेफोरबायदि मानसिखौ गासिखौबो पुलिसनो लगायनानै जेलाव सोनांगौ, बे मोनसे राइट बाथ्रा। नोंथांमोना गाज्रि मोननाङा। बेबायदि मानसिखौ जायबा बेबायदि नंखाय खौरां फोसावनानै होयो, बेबायदि मानसिखौ हमनानै पुलिसनो हैनांगौ आरो बिसोर साजा मोनखागोनबो। कर'ना भाइरासनि थाखाय गोबां हादोरानो, चीन हादोरानो जा, आमेरिकायानो जा, मस्ट डेभलप कान्ट्रिफ्रानो हायाखै फाहामनो। आरो बे जोंनि बे बिटिसिआव थानानै सापात बिलाइ लोंबा हामगोन, बै संख्रि लोंबा हामगोन, बिदि होनब्ला बोरै जानो? जुदि एफाग्राब गोरोंबा, जुदि फाहामनो हामारोब्ला, नोंथाङा बुहुमाव बेसेबां फैसा दं गासिखौबो नों मोनजोबगोन। मानो होनोब्ला नों सासे साइन्टिस्ट जागोन, नों मुलि बहनग्रा सासे साइन्टिस्ट जागोन। आरो नोंहा लेखायाव लिरजागोन एबा बिजाबाव लिरजागोन, नों सासे मुंदांखा जागोन जोंनि बे बुहुमनिनो। जुदि नोङो कर'ना भाइरासखौ फाहामनो हामारोब्ला, नोंथांमोना बे भाइरासखौ लानानै फाल्तु मोनदों जानो हागौ, नाथाय बे भाइरासखौ लानानै गासिबो बुहुमानो मावग्लुंजोबदों एबा गासिबो बुहुमनि सुबुंफ्रानो गिलाजोबदों। आरो बेखौ साइन्टिस्टफोराबो दासिमबो नायबिजिरनानै मुलि बहननो हायाखै। बहनगासिनो दं, नाथाय दासिमबो थि मुलि मोननाय जायाखै। आरो दा बेखौ लानानैनो जोंनि बे बिटिसिआव कर'ना भाइरासनि मुलि ओंखारबाय। सापात बिलाइ लोंबा हामो, संख्रिनि साहा लोंबा हामो, लामायाव साथि लगायबा हामो, बायदिसिना खोथा खोमसि फोथायलायनाय। बेबायदियावनो जोंनि बर'फोरा जोबस्रांलांगोन। आरो बेबायदियावनो गोबां बर'फोर जोबस्रांलांबाय। दायना होनानै बुथारजानाय, सोरबा बेजों एना एनि जानाय, बेबायदि सुबुंखौ जुदि हमनानै मोनो अब्ला डाइरेक्ट नोंथांमोना साजा होनांगौ एबा पुलिसनो हरनांगौ। आरो जेब्ला बिसोर पुलिसनो हरजागोन अब्लासो मिथिगोन बे कर'ना भाइरासखौ लानानै फाल्तु खोथा, फाल्तु बाथ्रा फोसावनायफोरखौ। आं बेखौनो बुंनो लुगैयो, नोंथांमोना गावबा गावनि न'आव था, बाहेरायाव दा ओंखार। इन्डियान गभर्नमेन्टआ माबायदि बिथोन होदों बे बिथोनखौ मानिनानै सोलि। अब्लानो नोंथांमोना कर'ना भाइरासनिफ्राय जानगाराव थानो हागोन। बे जोंनि बिटिसिआव गोबां बाथ्रा खोनागोन, साथि लगायनाय खोनागोन, दुगैनाय खोनागोन, संख्रि जानाय खोनागोन, सापात बिलाइ लोंनाय खोनागोन, गोबोरखि लोंनाय खोनागोन। बेबायदिखौ माब्लाबो दाफोथाय। आरो जुदि बे गोबोरखि लोंनाय, संख्रि लोंनाय, सापात लोंनाय, बेजों जुदि कर'ना भाइरासआ हामो, अब्ला बिथांमोनखौ हमनानै लाबो। दानो साइन्टिस्टफोरा लांगोन। साइन्टिस्टफोरा लाना थांनानै बेखौ साइन्टिस्ट खालामगोन आरो बेनो रोजा खौथि रां होगोन।